बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। बकाजाननि आर्लिं पेरायाव सा 50 गामियारिफोरा बिस गोनां आदार जानायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जायो। बे जाथायाव सासे 8 बोसोरनि हिन्जावसाया जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गामियाव थाग्राफोरा गामिनि नखरसेनियाव सा बिस्कुट जादोंमोन, जायनि उनावनो गासिनिबो देहाया गाज्रि जानायनि अजद। गासिनोबो जानायनि उनाव जादों जेरै उदै सानाय, गोबानाय, डायरिया। गामियारिफोरखौ दासान्दै बकाजान कमिउनिस्ट देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं आरो लोगोसेनो गामियारिफोरनि सानैनि देहाया गाज्रिसिन जानायलाय सानैखौबो नागालेण्ड डिमापुरनि गंसे देहा फाहामसालियाव दैथायहरो। निलिप आफादनि सोद्रोमा पबित्र रंपिया देहा फाहामसालियाव फैनानै नायगिदिंफैयो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागोन होननानै बाथ्रा होयो। 28 नं गसाइगाव बियाबनि उदां बिजाथि हरकिउलिस बसुमतारी आरो 58 नं तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि सन्दीप बसुमतारी आरो देबेन बर'आ इउपिपिएल दोलोनि खावलायनायाव बिजाथिलाइखौ बोखांनानै लाबाय। बे बिजाथिलाइ बोखांनायखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ साबायखर बावो। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय खाग्राबारि गामिनि सेराव थानाय बोरसि दैसायाव नाव जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव सा 7 सुबुङा जोखोम जायो आरो सासे आइजोआ दासिम गोमानानै दं। गासै सा 10 मावफारियाफोरा खामानि मावनो दावबायनाय समावनो बे जाथाया जायो। बे जाथायखौ खौरां मोननानै पुलिस आरो एसडीआरएफ हानजाया जाथायसालियाव सफैयो आरो गोमाना थानाय आइजोखौ एसडीआरएफ हानजाया नागिरगासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। मैया बिमा दुर्गानि मुसुखा फोजावनाय सानाव गसाइगाव पुलिस थानानि एसडीपीअ सौरभ गुप्ताया आथिङाव जुथा गाननानै बिमा दुर्गानि मुसुखाखौ दैखांनानै फोजावहरनायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजियो। गसाइगाव सहरनि रायजो राजाफोरा गसाइगाव पुलिस थानानि मोखाङाव गोख्रों खुद्रिसारदों। गसाइगाव थानानि एसडीपीअ आरो एसडीअखौ गसाइगाव थानानिफ्राय बोखारनांगौ नङाब्ला रायजोफ्रा माब्लाबाबो गनायना लानो हानाय नङा होनना दाबि खालामो। मख'नो गोनांदि मैया बिमा दुर्गानि मुसुखा फोजावनाय सानाव गसाइगाव पुलिस बिफाना साबा सुबुंखौल' बिमा दुर्गानि मुसुखा फोजावनो गनायथि होदोंमोन। नाथाय साबा सुबुंजोंल' माबोरैहाय 8 निफ्राय 10 कुइन्टेल लिरथायनि मुसुखाखौ दैखांना फोजावनो हानो होनना मैया मोनाबिलियाव गसाइगाव पुलिस थानायाव गोख्रों खुद्रिसारो। बे जाथायखौ लानानै दिनैबो गसाइगाव सहराव हिन्दु रायजो राजाफोरा गसाइगाव महकुमानि एसडीपीअ आरो एसडीअनि हेंथायै खुद्रिसारदों। आसाम पुलिसआ हिन्दु धोरोमखौ असनमान खालामदों होनना खुद्रिसारदों। बीजेपी दोलोनि दैदेनगिरि एबा 58 नं तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि इमानुएल मोसाहारिया बीजेपी दोलोनिफ्राय दोलो नागारबाय। दिनै आसाम बीजेपी दोलोनि आफादगिरि भबेश कलितानिसिम गांसे लाइजाम लिरहरनानै दोलो नागारनायनि बाथ्रा फोरमायहरदों बिथाङा। इमानुएल मोसाहारि बिथाङा आसाम रायजो बीजेपीनि प्राइमारि मेम्बारशिप आरो स्टेट एक्जिकिउटिभ मेम्बारशिप बिबानाव दंमोन। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगां इमानुएल मोसाहारि बिथाङा बीजेपी दोलोनि नेमखान्थिखौ सिफायनानै तामुलपुर बियाबाव उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायदों। 58 नं तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि इमानुएल मोसाहारि बिथाङा बिजाथिलाइखौ बोखांनानै लाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिनै 14 अक्ट'बरावसो बिथाङा आसाम बीजेपी दोलोनि आफादगिरि भबेश कलितानिसिम गांसे लाइजाम लिरहरनानै दोलो नागारनाय बाथ्राखौ फोरमायहरदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।